परिस्थिति हो गई है। आप देख सकते हैं पूरा जो ये गांव है। बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमदों। नोंथांमोना नायगासिनो दङ ख्रिस्टियान रादाब आरो बोसोन। आरो आङो दिनै लानानै फैदों उत्तराखंडनि मिथिंगायारि जि सोमोनांथावना गोबां गिथावना जाथाय जानानै थांदों बे जाथायखौ नोंथांमोननो लानानै फैदों। जे जाथाया सुबुं माहारिखौ सिमावग्लुंजोबदों, जे जाथाया बयखौबो गाबख्रावहोदों। जि गामिया मोनसे सान्ति गामिमोन, जि गामिया मोनसे समायनामोन, जि गामिया मिथिंगाजों बुंफबनायमोन, नाथाय मेगन मोख्रेब गासैयावनो गासैबो गामिया हाब्रु आरो दैजों फबजाबाय, हानि सिङाव गोदोलांबाय। मा जादोंमोन बे घरालि गामियाव? बेसेबां सुबुंफोरा थैखो आरो बेसेबां जन सुबुंफोरा गोमानानै दङ? फैयोब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, आंजों लोगोसे फैफादो। आङो नोंथांमोननो बे गासै जाथायफोरखौ डिटेल्सै बुंनो थांगासिनो दङ आरो लोगोसे जोबनाय फारसे जोंनि गोथार बाइबेला बे बिसयाव मा बुङो बेखौबो बेखेवनानै होगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, 5 आगस्ट 2025 बेलासेनि प्राय 1:50 उत्तरकाशीनि घरालि गामियाव क्लाउड बार्स्ट, जायखौ क्लाउड बार्स्ट होननानै बुंदों, बे क्लाउड बार्स्टआ जाहै जोमै गावनानै अखा फैनायखौ क्लाउड बार्स्ट होननानै बुंनाय जायो आरो बियो बै गामियाव फैदोंमोन। ओरैबायदि अखाया फैबाय एबा जोमैनिफ्राय अखाया गोग्लैबाय, बे अखानि दैजों लोगोसे गोबां रोखोमनि हाब्रु, हाजोनि जिथु हाफोर दङ, अन्थाइफोर दङ, बोहैबोफाजोब्बाय आरो बे दैया केदार गंगायाव फैबाय। ओरैबायदि स्पिडआव हाजोनिफ्राय बे दैया फैबाय जेराव हायेनाव थानाय, गामियाव थानाय मानसिफोरा हमदांनोनो हायासै जे मा घटना जाखो, गावखौनो हमथाख'नो बेबायदि हायाखसै। जेरावहाय न', हटेलफोर, दुखानफोर गासैबो दैजों लोगोसे बुखारलांजाबाय। गामिनि जिथु सान्ति गोजोन दङमोन, बे सान्तिया 1 सेकेन्डआवनो गासैबो बोहैलांजोब्बाय, गासैबो गैयै जाजोब्बाय, गासैबो नस्थ' जालांजोब्बाय। गामिया जिबायदि हाब्रुनि सिङाव, दैनि सिङाव, हानि सिङाव खोबजाबाय, बुखारलांजाबाय, बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दान्दिसे दिन्थिग्रोनो नागिरदों। नोंथांमोना बे जाथायखौ नायग्रोदो। बहुत ही ज्यादा भी जो की परिस्थिति हो गई है। आप देख सकते हैं पूरा जो ये गांव है, पता भी नहीं चल रहा है। हमारा मार्केट था पूरा बर्बाद हो गया। कुदरत की तबाही का इससे ज्यादा खौफनाक मंजर और क्या हो सकता है। चश्मदीदों ने जो बताया वो रोंगटे खड़ी कर देने वाला है। तस्वीरें देखिए भी और जो बता रहे हैं वो सुनिए भी। जहां एक खुशहाल गांव था, उसका नामो निशान मिट चुका है। गांव का जो मार्केट था, उसका कहीं अता पता नहीं है। मंदिर भी मलबे में बह चुका है। चश्मदीद खुद बता रहे हैं कि उन्हें अपनी आंखों पर यकीन नहीं हो रहा है कि सब कुछ पल भर में ही मलबे के नीचे कैसे दब गया। देखते ही देखते इन इलाकों में इंसानी वजूद का नाम और निशान मिट गया। तबाही के बाद की ये तस्वीरें देखकर ही आपकी रूह कांप जाएगी। जैसे उबड़ खाबड़ जगहों पर सीमेंट और बालू का प्लास्टर किया जाता है, ठीक उसी तरह पहाड़ से नीचे आए मलबे के नीचे गांव, मार्केट, मंदिर दब चुका है। ऊपर सिर्फ और सिर्फ मलबा नजर आ रहा है। हालांकि इस मलबे में जिंदगी की जंग की तस्वीर भी कैमरे में कैद हुई, जब जीने की आस लिए एक शख्स मलबे से बाहर आता हुआ दिखाई दिया। जिस मलबे के नीचे सब कुछ दब गया था, बिना मदद के उस मलबे से वो खुद को अकेले ही बाहर निकाल रहा था ताकि किसी तरह अपनी जिंदगी बचा सके। वीडियो में कुछ लोग उसका हौसला बढ़ाते हुए सुनाई दे रहे हैं, कह रहे हैं भाग भाई भाग, और वो मलबे में दबता, गिरता, उठता, आगे बढ़ता दिखाई देता है। कभी जमीन पर रेंगता हुआ आगे बढ़ता है, तभी
कैमरे में एक दूसरा शख्स मलबे से बाहर निकलकर दौड़ता हुआ दिखता है। इसी तरह कई लोग जो खुशकिस्मत थे वो मौत को मात देकर मलबे से निकलते दिखे। जिंदगी बचाने के लिए उन्हें बहुत संघर्ष करना पड़ा, लेकिन मौत को मात देकर आखिरकार वो मलबे से बाहर आए तो उनके चेहरों में जिंदगी बचा लेने की खुशी थी। अनजाग्रा नायगिरिफोर दासिम बे जाथायाव गासै 7 सुबुङा जिउ नागारबाय। 50निफ्राय 100नि गेजेराव मानसिफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। डेट मिन्स 50निफ्राय 100नि गेजेराव मानसिफोरा दासिमबो गोमानानै दङ। दा बेनिखायनो गोबां रिपर्टआव बुंगासिनो दङ जे 7ल' थैनाय सुबुं ओंखारगोन बे नङा, बेनिख्रुइ गोबां जागोन। प्राय 50नि गोजौआव थैनाय सुबुंफोरा ओंखारनो हागौ होननानै मोनथिहोदों। 40निबो गोबां नखरफोरा गोमाबाय, 40नि नखरा फबजाबाय आरो 40नि अनगायैबो हटेलफोर दङमोन, दुकानफोर दङमोन आरो लोगोसे गोबां लामाफोरा नस्थ' जाबाय, लामाफोरा बायलांजोब्बाय। रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गिदिर दुखुखौ होनानै गालांबाय बे जाथाया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जाथाया जानानै थांखांनाय लोगो लोगोनो सरकारनिफ्राय बेबायदि रेस्किउ टीमफोरखौ लोगो लोगोनो दैथायहरदों। 150 जवानफोरखौ थिनहरदों आरो लोगोसे ड्रोन दङ आरो लोगोसे दङ ट्रेकार डग्स आरो लोगोसे दङ हेलिकप्टार। दासिम बै गिथावना जाथायनिफ्राय जि जाथाया जानानै थांबाय बेनिफ्राय 130 सुबुंफोरखौ सुरक्षायै मोजाङै दिहुननाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, गामिनि रिपर्ट होनायफोर बायदिब्ला एबा गामिनि सुबुंफोर बुंनाय बायदिब्ला सासे दुकानदार, सासे बेपार फालांगि मावग्रा बेक्तिया बुंदोंमोन जे मेरी दुकान और घर बह गई कुछ नहीं बचा होननानै सासे दुकानदार बिजनेसमेना बेबायदि बुंबाय, जेरावहाय आंहा गासैबो नस्थ' जाजोब्बाय, आंहा मोनसे न' दङमोन, न'आबो सेस आरो दुकानाबो जोब्बाय होननानै बिथाङा फोरमायदों। गोबां दुखु, आं बायदिनो गोबां बेक्तिहाबो जाथाया जानानै थांदों, जेरावहाय आंनि गथ'फोरा आंनिफ्राय गोजानाव दङ, आंनि आइजो, आंनि हिनजावाबो गोजानाव दङ, बहा बहा दोंहैयो जों लोगोखौनो मोनज्लायाखै होननानै बिथाङा बुंदों। ना थैखो ना थांखो बेबायदि मोनसे रिपर्टखौ होदों आरो गोबां दुखुनांथावना गोबां बेबायदिनो जादों। मानोना माबा मोनसेखौ सामभालिनो, माबा मोनसेखौ हमथानो थाखाय, माबा मोनसेखौ मावनो थाखाय जेबो समखौनो बिथांमोना मोनाखसै। जे जाबायदि हाजोनिफ्राय दैया सफैबाय खनसेयैनो गासैखौबो बोहैनानै लाना थांबाय। दा बेबायदि मोनसे गिथावना जाथाया उत्तराखन्डआव जानानै थांबाय। जानानै थांनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरा न' नस्थ' जाजाबाय, गोबां मानसिफोरहा सिमांनि न'फोरा बायजाबाय, गोबां बेफार फालांगिफोर दङमोन। नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपाव नुनो मोनगासिनो दङ जे माबायदि जाथाया जादों, बेसेबां गिथावना। जेराव माबा मोनसे खालामनो, जे ओरैबायदि बाथ्रा जे बैयाव दावहा जाबाय थादोंनो बा बैयाव दैबाना जादोंनो होननाय बाथ्रायाव बे जायगायाव 10 मिनिट, बे जायगायाव 50 मिनिट, बे जायगायाव 1 घन्टानि उनाव सफैगोन बे आलादा बाथ्रा। माबा मोनसे थामथिम जानो हायो, माबा मोनसे साइड जानो हायो। नाथाय जि जाथाया जाना थांदों उत्तराखन्डआव बेयाव जेबो इंगितनि बाथ्रायानो गैया। जेरावहाय ओरैबायदि अखा फैबाय आरो गासैखौबो धंस खालामबाय। कमप्लिटलि मोनसे गामिखौ फबबाय, मोनसे गामिखौ बुस्रांनानै लाना थांबाय आरो जेराव हाब्रु हा जि अन्थाइ दंमोन गासैखौबो फबफैदों आरो बे न'फोरखौ मोनफिननो हानायनि कुनु राहा लामायानो गैलिया। गोबां मानसिफोरा बिनि हा सिङाव हयथ' थागोन, नागिरनानै मोनाबो जानो हागौ। बेबायदि अबस्था गोबां गिथावना। बे जाहैबाय मिथिंगानि मोनसे गोबां गिथावना। दा अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै मानसि हिसाबै गोबां इमोसन, गोबां दुखु नांथाव जों दुखु मोनो आरो नंगौ दुखु जानोबो नांगौ। दा बेवहाय खावलायनो हास्थायदों, अननानै आर'ज खालामदो जेन जायफोरहा रुंसारि जालांजाबाय, जायफोरहा बेबायदि मानसिफोरा गोमानानै दङ, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जेन बिथांमोननि गिनायफोरा गोसोनिफ्राय गोजान जालाङो आरो मोनसे मोजां आबहावाया बै जायगायाव फैफिनो, बिनि थाखाय आर'ज खालामगोन। नंगौ, बेयाव थानाय गोबां सुबुंफोरा हयथ' गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर जानो हागौ, ख्रिस्टियान सुबुं गैयाबो जानो हागौ, नाथाय अब्लाबो जोङो इसोरनियाव बे बाथ्राफोरखौ बुंनो नांगोन। आरो लोगोसेयैनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे गासै जाथायफोरनि गेजेरजों इसोरनि बोसोनखौ जोङो दान्दिसे सम नायदिनि। इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरोंदों? बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ एरैहाय बुंदोंमोन लुकासनि 21:20 सिरियाव, गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। इसोरनि बोसोना स्पष्ट नङा ने अनजाग्रा प्रियफोर?
जेरावहाय बुंदों बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन। गिथावथाव जाथायफोर, बे गिथावथाव जाथाया नङाने उत्तराखन्डआव जानाया गिथावथाव जाथाय नङाने, जेराव इसेबो इंगित गैया, जेराव इसेबो बेफोरबायदि जाथाय जागोन होननानै जेराव इसेबो साननांगौनि बाथ्रा गैया, नाथाय हरखाबैनो जादों। बेखौ जाहैबाय गिथावथाव जाथाय, जेराव गोबां मानसिफोरा इनाय अनागारियै थैब्रबलाबायदों। बे गिथावथाव नङाने अनजाग्राफोर, गोबां गिथावथाव, जायखौ जिसु ख्रिस्ट'आ अलिभ हाजोआव गाखोनानै गावनि सेलाफोरनो बुंदोंमोन जे आं फैनायनि सिगां सिगां बेफोरबायदि जाथायफोरा जागोन होननानै। आरो दिनै बुहुमाव बेबायदिनो गोबां सोमोनांथाव जाथायफोर जागासिनो दङ अनजाग्राफोर। दा बेयावहाय इसोरनि बे बुंनाय बाथ्राफोरखौ जों गोसोआव होनो नांगोन, गोसोआव लानो नांगोन। थारैनो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोराइजोआव लांखो जानायनि सिगां सिगां बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। आरो बे बुंनायनि ओंथिया बेनो जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन, गिथावथाव जाथायफोरा जागोन। दिनै उत्तराखन्डआव जानाय जिथु गोबां गिथावना जोमै गावनानै जिबायदि अखाया गोग्लैदों आरो जाबायदि जाथायफोरा जादों, जेराव मोनसे गामिखौ फबग्लुंजोबफैदों, जि बालाहामा फैनानै, हाया फैनानै, हाब्रुआ फैनानै, अन्थाइया फैनानै, दैया फैनानै मोनसे गामिखौ कमप्लिट मेपनिफ्रायनो फोजोबस्रांदों। बे मोनसे गिथावना जाथाय नङा जानो? गोबां गिथावना जाथाय। आरो बे गिथावना जाथायखौनो जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों जे आं फैनायनि सिगां जागोन बेफोर होननानै। दा अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेजों लोगोसे मा बुंदोंमोन? बे जाहैबाय नोंसोरो बिनिखायनो सिरि मोननानै था, जिहेतु आङो नोंथांमोननो मोनसे दिन, मोनसे समखौ होलांनो हाया एबा होनाय नङा। आंबो बुंनो हाया। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुंदोंमोन, नों माब्ला फैगोन होनब्ला आमुक तारिखआव, बै तारिखआव जोंनो बे तारिखखौ होआखै, मोनसे डेटखौ होआखै, केबल मोनसे इंगितखौ होदों जे आं फैनायनि सिगां बेफोर जागोन होननानै। दा दिनै बेफोर जाथायफोरा दिनै मोनसे इंगित अनजाग्राफोर। दा बेनिखाय जोंबो सिरि मोननानै थानो नांगोन, सांग्रां जानो नांगोन, आत्मिक जिउनि सांग्रां। माबा मोनसे दावहा नांनायनि सांग्रांनि बाथ्रा नङा बियो, आत्मिक जिउनि सांग्रां जानो नांगोन। दा बेयावहाय फै अनजाग्राफोर, बेफोर गासै जाथायनि गेजेरजोंबो जोङो सोलोंनि जे ख्रिस्ट'नि फैनायनि समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ। बे बाथ्राखौ जोङो मोनथिनानै लादोनि। दे अब्ला नोंथांमोना बे उत्तराखन्डनि जाथायखौ नुबाय, गोबां दुखु नांथावना। दा बेयावहाय फिन बुंफिनबावदों, आर'ज खालामदो, जेराव जि दुखुआ जादों बिथांमोननि थाखाय आर'ज खालाम, जेन बिथांमोना बे दुखुनिफ्राय गोख्रैनो गावनि गोसोआव मोनसे रंजानायखौ लाबोफिननो हायो। आरो सरकारा जाबायदि हेफाजाबफोरखौ होनो नांगौ, खाथि खालायाव थानाय सुबुंफोरा जाबायदि हेफाजाबखौ होनो नांगौ, बयबो खौसेयै हेफाजाब होज्लायनानै बे गामिखौ जेन रिकभार खालामफिननो हायो, बेनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामदो। दे अब्ला अनजाग्राफोर, जोबनायाव मोनसे सोंलुखौ लानानै फैनो नागिरदों। थारैनो नोंथांमोना मा सानो? उत्तराखन्डआव जानाय जाथाया बे मोनसे इंगित होननानै सानो जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि, ना इंगित नङा होननानै सानो? नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोदो। दे अब्ला जोबनायाव खावलायनो हास्थायदों, सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, जेन बेबायदिनो रादाब आरो लोगोसे इसोरनि बोसोनखौ फैबाय थानाय समाव मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे खबरखौ मोननानै, बे रादाबखौ मोननानै नोंथाङा गोबां बाथ्राफोरखौ सोलोंदों होननानै सानबायब्ला गुबुननोबो बे बाथ्राखौ मोन्थिहोदो, शेयार खालामदो, मोनसे लाइकखौ होनो दाबावसै। दे अब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'बाय एबा भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।